Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खनसेबाव बरायनाय थाबाय। So लोगोफोर आं दा हांसो बेदर एवगासिनो गाइसमोन। बेनो फार्स्ट टाइम आंनि हांसो एवनाय बेदर आरोना। ओमफ्राय गोथाव जागोन ना जाया सेंग्राफ्रा जानायनानै दा टेस्टि नायनोसै। ओमफ्राय आं माबायदि एवो नायलांबाय थाबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। एबारखौ बोखांनाय नायदिनि मारै जाखो। उफाय गैया गाइसमोन बनजोंसो संनाय जाबाय नालाय ओमफ्राय गेसा जोबना होबाय ओमफ्राय हिन्जाव मानसिनि संनाया आलादा जायो हौवाफोरनि संनाया आलादा जायो आरो गाइसमोन ओमफ्राय आंनि संनाया माबायदि जाखो कालारफ्रा माबायदि जाखो नायलांनो खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव लिरनानै आरोना नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ जोबजासिम नै बेखौ होसिगोन जों यार गाइसमोन बेदराव होग्रा बानलु गुन्दैखौ ओंखारदो जाबाय वाव गोजा जाबाय बानलुआ बारा होनाङालै बे माबाबो होदोंमोन सोरबाव दे बे कालारनिसो बारा ल'खाया बे दासिनो बेखौबो हरखादो माबाया सामब्राम देनाया नैबेयावसो खथायाव बै खथायावसो हांसो बेदर मजा गावसिनोबो नांगौदां एसे सोंहरलाय सामब्राम बै देनायलै माबा हरदो होमबालाय हरदो गोदै जानायनि नै जासिगोनदां दै माबा हरदो बोराय खामजोबसिगोनसो नै बेदरा दा गोबाव एवखाबाय आं माबाखौनो औ बाहायजों हरदो हरखादो हरजोबदो दै होबाय सामब्राम गुफुर होबाय पियास होबाय बानलु होबाय जिरा मस्ला होजोबबाय एबार गोथाव जासिगोन बे गोथां गुफुर एसे होबावबा आंथ' जा गोबाव एवखादोंमोन एवनायालाय फार्स्टआवनो हरबावनांसिगोन एसे हरदो दे हरबावदो बोराय दसथा सेट नों नायना होदोब्रा न' बेसेबां नांगौ टेस्टि नायनायदोंमोन गाइसमोन गोथाव जाबायनो हांसो बेदरा ओमफ्राय जों हांसो बेदरा मोनबाय नालाय गाइसमोन खांसिगोन जों जासिगोन है जालायनांला ओरै नायबा ओरै जाया गोथाव जासिगोन नै गासिबो मोनबाय जोंना बेदरा माबायदि नुखो बेदरनि कालारखौ नायनानै कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय गासिबो हांसो बेदर एवनाया बेनो फार्स्ट टाइममोन नालाय गासिबो